हेलो रायजोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ दिनैनि बे गोदान भिडिअ फिन बरायबाय जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दा आङो सिगाङावनो बुंखादोंमोन नङा होमबा रायजोफोर भाइराल भिडिअस बा बेनिफ्राय ससियेल मिडियानि थ्रुयै भिडिअ लाबोनो होननानै दा आं फिन ससियेल मिडियानिनो भिडिअ लाबोफिनबाय दा आङो फेसबुकनि थ्रुयैनो लाबोदों आङो नै दिनैसो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन फेसबुकनि थ्रुयैहाय मनेटाइजेशन सेटआपनि माब्रैहाय सेटआप खालामनांगौ बेंक डिटेलफोरखौ माब्रैहाय होनांगौ आं बिनि फारसे लाबोदोंमोन दा आङो फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनो सानदों बा मोनसे गोदान भिडिअ लाबोदों बेयो जाहैबाय एड्स अन रिल जों जे रिल बानायो नङा होमबा गोबाङानो बार बार रिल बानायो मोजां मोजां मोसानाय बा माबा मोनसे फेशनजों जोङो बा माबा मोनसे फाव दिन्थिनानै रिल बानायो नङा होमबा बाहायबो मानि आर्निं जायो नोंथांमोन बेनिफ्रायबो फैसा खामायनो हायो दा आं बेखौ नोंथांमोननो माब्रैहाय सेटआप खालामनांगौ आं दिन्थिनोसै नोंथांमोनहाथ' इन एड स्ट्रिमनि मनेटाइजेशन सेटआपखौ नुखाबाय बेंक डिटेल होनाय बा बेनिफ्राय टेक्स फर्म फिलआप खालामनाय बेखौ गासैखौबो आंनि भिडिअ नुखाबाय दा आङो नैबे एड्स अन रिल्सखौ माब्रैहाय सेटआप खालामनांगौ आं बेखौ दा बानायनानै दिन्थिनोसै नाथाय आं बाहाय फंनैसो खोथा खोन्थाहरनो नागिरदों एड्स अन रिल्सआ नोङो गोसो जानानै मोना बेखौ नोंनि परफरमेन्सखौ नायनानैसो होयो नों बेसेबां एक्टिभ दं माबायदि खामानि मावो फेसबुकआवहाय बेसेबां एंगेज थायो नोङो बेखौ नायनानैसो फेसबुकआ नोंखौ इनभाइट खालामगोन बेयो अनलि अन इनभाइटल' रायजोफोर दा नोंथांमोनहा बेखौ आं एसे दोरोदबाय स्क्रिनाव नायनो हासिगोन आङो स्क्रिन रेकर्डिं खालामबाय अलरेडि दा आङो बेखौहाय फेसबुकआव थांनोसै बेनिफ्राय फेसबुकआव फैनानै आङो बेखौ अन खालामनानै दिन्थिनोसै नोंथांमोननो एड्स अन रिल मिथिबाय रायजोफोर दा आङो प्रफाइलाव हाबबाय हा नोंथांमोन प्रफाइलाव हाबनानै दानिया आङो नैबे थ्रि लाइनाव क्लिक खालामबाय बेनिफ्राय प्रोफेशनेल डाशबोर्ड बाहाय क्लिक खालामबाय आङो बाहाय क्लिक खालामनानै दाना गोजौ फारसे नारखोनसै नोंथांमोनहा परफरमेन्सखौ नुगोन आंना फलोवार्सआ बिराद खम 5144 बेनिफ्राय रिचआ एसे दङ कन्टेन्ट पाब्लिशआबो थिगैनो दं नेट फलोवार्सआ खम एंगेजमेन्टआबो गाज्रिद्राय नङा बेनिफ्राय आं नारखोनानै दाना आं मनेटाइजेशनाव फैनो नाजादों दानिया नै गोजौआवहाय प्रफाइल रिकमेन्डेशन दं प्रफाइल रिकमेन्डेशनखौ आं नोंसोरनो खनसे खोन्थानि बियो ग्रिन जाजोबनांगोन हो जेराव आंनाव दं बेबायदि मिथिबाय रायजोफोर बेनिफ्राय आं दा बेक खालामफिनसै दानिया मनेटाइजेशनाव आं क्लिक खालामबाय मनेटाइजेशनाव क्लिक खालामबा एसे नारखोनसै आं गोजौथिं स्क्रल खालामसै दाना नायदो एभेलेबल टु सेटआप नोंथांमोनहा नुनो मोनदों स्टार दं मोनसे एड्स अन रिल्स मोनसे ओमफ्राय इन स्ट्रिम एडआ आंना रिभिउआव दङ आङो मैयासो खोन्थाखादों दासिमबो रिभिउआवनो दं मनेटाइज जाथ'वाखै माने रिभिउ खालामगासिनो दं बेनिफ्राय आं दा एड्स अन रिलखौ सेटआप खालामना दिन्थिनोसै दा सिम्पलि बे सेटआपआव क्लिक खालामसै नैबे ग्रिन कालारनि ब्लु कालारनियाव नोंथांमोन बाय क्लिक खालामबाय आङो दानिया नायदो बेबायदि एड्स अन रिल्सनि बाहाय नै इउ इलिजिबल पाब्लिक रिल्स गेट प्लेस टु आर्न मानि अर्निं आर बेस्ड on the monetization place of eligible reels दा नोंथांमोनहा बेखौ नुखाबाय नङा होमबा नोंथांमोननियावबो जुदि सेटआप जायोबा बे फैगोन बाहाय गोबां खोथाफोर लिरनाय दं दा जों बेखौ एसेबां माने नोजोर होआ हसिया एड टुल्सआव क्लिक खालामसै नैबे गाहायाव जे लिरनाय दं एड टुल्स बाहाय आं क्लिक खालामसै बाहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो मा फैयो नुगोन नोंथांमोनहा आङो रोखा दिन्थिगोन नोंथांमोननो भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ अब्लाबो नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोनहाबो एड्स अन रिल्स मोनोब्ला बेखौ सेटआपखौ खालामनो हायो दा नायदो मनेटाइजेशन स्टेटास आर्निं ग्रेट जब you are able earn money from your content बिदि फैबाय हा माने बे बुस्थुआ आंना अलरेडि सेटआप दंखायो नालाय बे हिसाबै इसेबां माने सेटआपनि माबा ओंखाराखै दा आङो एड्स अन रिलाव क्लिक खालामसै मा ओंखारो दानिया नायदो नैफ्राय इनसाइट्स बाहाय आर्निंआ बाहाय शो जागोन हो रायजोफोर you must earn at last $100 to get paid $100 बासो पेड खालामगोन मिथिबाय रायजोफोर बेखौ नोजोर होबानो जाबाय दा रिल्सखौ मोजां बानायनांसिगोन रिल्सआव जेब्लानाखि $100 जायो अब्लासिम नों बे पेमेन्टखौ मोननाय नङा माने मनेटाइजेशन सेटआप दंखायो नालाय बेहाय माने बेंक डिटेल बा टेक्सनि फर्म फिलआप खालामनांगौ बेनि जेबो झंझट गैला अनलि क्लिक खालामबानो बे जाबाय हा दानिया नैबे सेटिंआव आं क्लिक खालामनि नायदो नोंथांमोनहा नुगोन इनेबल एड अन रिल्स दा नैफ्राय
नायनो हागोन नोंथांमोनहा एसे मोदानदों आङो र' माबाखौ खम खालामनि ब्राइटनेसखौ नायनो हागोन नोंथांमोनहा बाहाय एड अन रिल्सआ बाहाय इनेबल जाबाय नैबेहाय नायबानो जाबाय नङा होमबा इनेबल जाबाय बेबायदि आरोखि बिराद इजि एड्स अन रिलखौ इनेबल खालामनो थाखाय दा मिजिंथियो आङो नोंथांमोनहाबो खस्थ' खालामनानै बा जोङो ओरैनो टाइमखौ हगारा जासे रिल्स बा फट'स भिडिअस लं भिडिअस बा टेक्स्ट बा लिंक शेयार खालामनाय एनि जोङो बुस्थुफोरखौनो शेयार खालामनो हायो नङा होमबा माने बाहाय गाज्रि बुस्थुफोरखौल' शेयार खालामनो नाङा जायफोरा धोरोमनि खोथा बखिनाय सेक्सुयेल कन्टेन्ट सोरखौबा बुथारनाय बा सोरखौबा बुनाय आरो आनअरिजिनेल कन्टेन्ट माहाय जायो नोंथांमोन मालायनि भिडिअसफोरखौ आपल'ड खालामनाङा गावबागाव अरिजिनेल कन्टेन्ट आपल'ड खालाम फट'फोरखौ नोङो एडिट खालामनानै आपल'ड खालामनो हायो दा बेफोरबायदि खालामनानै नोंथाङा कन्टिनिउ एंगेज थाबाय थायोब्ला नोंखौ फेसबुकआ अलरेडि नोंखौ आरामसे नोंखौ इनभाइट खालामगोन इनभाइट खालामबासो मोनगोन नोङो इनभाइट खालामाबा बे एड्स अन रिलआ इनेबल जाया आरोखि दा नोंथांखौ इनभाइट खालामगोन बिसोरो इनभाइट खालामबा नोङो मोनगोन बेनिखायनो एंगेज थाबाय थानांगौ दैलि आपल'ड खालामबाय थानांगौ रिल्सआनो जा फट'आनो जा दा रिल्स नांगौ होननानै एड्स अन रिल्स नांगौ होननानै रिल्सल' आपल'ड खालामबा जाया लं भिडिअबो सोनांगोन फट'सबो आपल'ड खालामनांगोन लिंकबो शेयार खालामनांगोन बा एनि टेक्स्टबो लिरनांगोन नङा होमबा गासैखौबो नोङो कमप्लिट खालामजोबोबासो बा नोङो माबाबो होनांगोन नङा होमबा मा होनो स्ट'रि बेफोरखौबो होनांगोन अब्लासो नोंनाव बेफोर इनभाइट जागोन नोंखौ इन्टारेस्ट दं नोंनि रिस्कखौ नायनानै नोङो बेसेबां एंगेज थायो बेखौ नायनानै अब्लासो नोंखौ फेसबुकआ इनभाइट खालामगोन दा आंखौ जेरै इनभाइट खालामदों दा रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांमोनहा बुजिजोब्बाय जानांगौ दा दिनैनि भिडिअआ एसेयावनो गोजोन्थों थेंक इउ